सिङाव थानाय मंगलियान रुंसारि महनि बसुमतारीनि गोसोखां खुंफुं आफादनि बानजायनायाव जोलुर बादायलायनाय हाबाफारि लादों। बे बादायलायनाय हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथां रुंसारि महनि बसुमतारीनि सावगारियाव बिबार बावजेनो बिदा मानिक बसुमतारी बेखेवना होयो 3 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी। आरोबाव बिथांजों बाहागो लानो हाबावदों इउपिपिएलनि अर्गेनाइजिं नेहाथारि फनिन बर', लोगोसे चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि दिलीप कुमार बसुमतारी आरो ओनसोलनि फोरोंगिरि गासै सानसुमै बिथांमोना। मख'जाथावदि दिनैनि गिबि खेब हिसाबै बादायलायनाय जागोन 2 नं फालाथल आरो साइनेसगुरिनि गेजेराव। गिबियावनो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों गासै नायगिरिफोरनिसिम आङो साबायखर हरग्रोनो सानदों। लोगोसेयैनो महनि बसुमतारी गोसोखां फुटबल बादायलायनाय दिनैहाय मंगलियान दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ सेथि खेबनि थाखाय खुंदों। बिनि थाखाय आङो बिथांमोनखौ गासैखौबो साबायखर जासिगोन। लोगोसे बे मंगलियान ओनसोलनि साफ्रोमबो सानसुमै बिथांमोन, समाज सिबियारि बिथांमोन, फोरोंगुरु बिथांमोननिसिमबो आंनि गोरबो गोसोनि गोजोन हामलायनायखौ होदों। जे दिनै मंगलियान दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा महनि बसुमतारी, जाय महनि बसुमतारीया दुलाराय बर' फरायसा आफाद बिजनि दख'रानि मोनसे समाव सासे आफादगिरिमोन आरो बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ एंगारखांनायनि उनाव बिथाङा सासे आसाम बिधान सभानि सासे एमएलएमोन। एमएलए जानानै थानाय समावनो बिथाङा बै समाव जोंनि गेजेराव गोबां माखासे बेले बेजेनि थाखाय बिथाङा रुंसारि जानांदों। दिनै बिथांनि गोसोखांथियाव मंगलियान दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा फुटबला जिथु जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव पपुलार मोनसे गेम, गोजामसिन मोनसे गेम एबा गेलेनाय बा खेला, बेखौ दिनैहाय मंगलियान दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा बादायनाय होदों। बिनि गुबै ओंथियानो बेनो जे दिनै लाइमोनफोरखौ जोंनि खेलानि फारसे बोगथाब होनाय आरो बे फुटबल खेलाजों लोगोसे जोंनि देहाया राफोद जायो, जोंनि मेलेमा राफोद जायो आरो दिनै फुटबलखौ जों नुदों जे बेजोंबो दिनै मानसिया थांनानै थानो हायो। दिनै इन्टारनेसनेल लेभेलाव दिनै फुटबला जोबोद मोनसे बयजोंबो अनसायजानाय, बयजोंबो माने गनायजानाय मोनसे खेला, जाय खेलानि गेजेरजों दिनै सासे सुबुङा गावखौ फोथांनानै लाखिनो हानाय मोनसे राहा, जिउ खांनो हानाय मोनसे राहा जायो। दा बेनिखायनो दिनै जोङो बर' हारिखौ नायोब्ला खेला होननानै, गेलेग्रा होननानै बुङोबा जोंनि गेजेराव पपुलार मोनसे गेम, मोनफ्रोमबो गामि साफ्रोमबो सुबुङा हयथ' एसे एनै गेलेबोदों आरो गेलेयाखैब्लाबो सासे सुबुंनि महरै खेलाखौ बुजिनो हानाय जुदि गेम होननानै बुङो बे फुटबलानो। दा बेखौ गेलेबोदों। बेनिखायनो दिनै गामियाव जोंनि लाइमोनफोरखौ, इयुन जोलैफोरखौ जोङो खेलानि फारसे बोगथाब होनो, फुटबल खेलाखौ दिनैहाय जोंनि गेजेराव पपुलार खालामनो थाखाय इउनिट कमिटि एबसुआ महनि बसुमतारी मुङै गोसोखांथि होनायनि गेजेरजों लाइमोनफोरखौ फोजाखांनो नागिरदों आरो बे जोंनि रांखान्थिखौ मोजां खालामगोन। आरो दिनै समाजाव जोंनियाव गुबुंले मोनसे थासारि, जेराव समाजाव जों नुदों ड्राग्सनि मोनसे थासारि जोंनाव फैदों, दिनैहाय जौ जुवानि मोनसे थासारि। दा बे थासारिखौ जुदि जोङो मोनसे डाइभार्ट खालामनांगौ जायोबा जोंनि गेजेराव दिनै बादायलायनाय, खेलानि फारसे बादायलायनाय, फरायनायनि फारसे बादायलायनाय, बेखौ लाबोनांगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ, समाजखान्थि, रांखान्थि, आबाद मावनाय, हाबा हारिमुजों लोगोसे दिनै खेला दुला बेखौबो दिनै लाबोबाय थादों। आरो बेनिनो बिदिन्थि महरै दिनैहाय महनि बसुमतारी बिथांनि दख'रायाव थानाय समाव बा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव सोमावसारनाय टाइमाव जेराव बर'फ्रा जोङो आलादा रायजो बिनानै सोमावसारदोंमोन, बै टाइमाव जे बिथाङा बिहोमा होलांदों नैबे बिजनि ओनसोलाव, नैबे मंगलियान ओनसोलाव। दा बेनिखायनो बिथांनि गोसोखांथिया जिथु जोंनि हारि जौगानायनि, हारि रैखाथिनि, हारि थामोन्थानि, हारि सिनायथिनि थाखायमोन। दा बेनिखायनो दिनैहाय महनि बसुमतारीया जोंनि गेजेराव गैयाब्लाबो दिनै जोंनि गेलेगिरि, फुटबल गेलेगिरिफ्रा गाबोन जुदि स्टेट प्लेयार जायोब्ला, गाबोन नेसनेल प्लेयार जायोबा, गाबोन जुदि इन्टारनेसनेल प्लेयार जायोबा, बिनि गेजेरजोंनो दिनै जाथिया आरोबाव गोदान मोनसे लामा मोनगोन, जायजों नोङो हारिया मुं मोनगोन, हारिया सिनायथि मोनगोन, हारिया जौगागोन। बेखायनो बेनि थाखाय बेखौ खालामनाय जादों। गेलेनायनि फारसे लाइमोनफोरखौ माबाफोर खावलायनो सानदों सार? आं बेखायनो खावलायगोन जे दिनैहाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंहा स्पर्ट्स इउनिभारसिटि फैबाय। दिनै आसाम सरकाराबो बायदिसिना
माने जोंनि लाइमोनफोरखौ गेलेनाय फारसे जौगाखांहोनो गोबां हाबाफारिफोर लादों। नोंथांमोना बयबो मिथिगौ जे लाभलिना बरग'हाय बिथाङा दाखालि अलिम्पिकआव ब्रन्ज मेडेल मोनबोबाय। लोगो लोगोनो बिथांखौ दिनैहाय पुलिसाव साख्रि होनाय जाबाय। दा दिनै नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेगिरि बे लाइमोनफोरखौ जिथु आसाम सरकारनिफ्राय मोनसे साख्रिनि सुबिदा होदों आरो दिनै साख्रियाव माखासे खथा थायो। दिनै बिटिआर सरकारनिफ्रायबो बेखौ लानायनि मोनसे थांखि दङ। बेखायनो लाइमोनफोरखौ आं खावलायगोन जे फुटबलजों लोगोसेयैनो गुबुन गुबुन रोखोमनि खेलाखौ जोङो गेलेनांगौ आरो बेजों देहाया राफोद जायो, मेलेमा नोङो राफोद जायो। बेजों नोङो बेमार आजारनि गैयाजासे जोङो थांनानै थायो, मोनसे गोग्गो देहायै थांनानै थायो। बेनिखायनो खेलानि फारसे जाहाथे जोङो गोसो होयो बेखौ आं खावलायगोन। आइजोफोरखौ माने गोबां खेला गेलेनाय नुनो मोनो, नाथाय फुटबलाव गोबां खम नुनो मोनो बे समाव सारा। बेयाव फुटबल खेला होननानै बुङोब्ला देहानि बिराद मोनसे बोलो एबा स्टेमिनानि दरखार जायो। बिदि नङा जे बिदि होननानै माने लाइमोन आइजोफ्रा गेलेनो हाया, बिदि नङा। जोंनि बर'फोरनि गेजेरावबो जों नुदों जे जायगा जायगा आइजोफोरनि मोनसे फुटबलनि टिम दङ, काबादिनि टिम दङ आरो बिदिनो गोबां माखासे टिमफोर दङ। आरो जोङो बर' समाजाव जों नुबाय जे फुटबल गेलेग्राबो दङ। बिनिफ्राय नोङो गुबुन गुबुन माखासे बक्सिङाव, बोरला आर्सारियाव दिनै आइजोफ्राबो दिनै आवगायबोदोंसै। दा बेनिखायनो जोङो सुबिदा होनांगोन, समाजा गनायनांगोन। दा बेनिखायनो जोङो सुबिदा होनाय, बिथांमोननो थासारि दानानै होनायासो गुबै खोथा आरो बे थासारिखौ दिनै जों दानानै होनांगोन।